नोंसोरबायदि मोख्रा गियाननि थाखायनो नोंसोरबायदि सैमा गियाननि थाखायनो नोंसोरबायदि खर' जेबो गैयिनि थाखायनो जोंनि बर' हारिया बदनाम जागासिनो दं मिथिबायना जों गावजों गावनो बखिलायगासिनो दं बखिनांगौ जादों मानो बखिनांगौ जादों मिथिबाय नोंसोर एसेबो सोलायाबा जों बखिखागोनानो हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै आं मोनसे टपिकनि सायाव भिडिअ खालामनो नागिरदों टपिक नङा बेयो आसलते बे मोनसे भिडिअ भाइराल भिडिअनि सायाव आं खोथा सावरायनो नागिरदों बे भाइराल भिडिअखौ नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ बे भाइराल भिडिअखौ निउसावबो होदों मिथिबायना हारसाफोरनि निउसाव हगारदों सानै बर' सिख्ला आरो सेंग्रा बिसोर थांदोंमोन जाहैबाय मोनसे जायगायाव आरो बे जायगायाव थांनानै गाज्रि खामानि मावदोंमोन जाहैबाय जायगाखौ आङो जोंनि बे आसामनि सिङाव थानाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि होननानै खोनादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय जानांगौ बे भिडिअआनो एकदमबारे भाइराल जागासिनो दं फेसबुकआव जोंनि बर' गथ'फोरजों जेबो जाला गोदाव सोराव जायगायाव गाज्रि खामानि मावहैगोन हमजागोन बुजागोन आरो बिसोरलाय मा बेफोरखौलाय मानो भिडिअ खालामनो लागा जि जाबाय जायगायावनो मा मोनसे एसे फंसे फंनै सोबानानै जायगायावनो सल्भ खालामनो हायोमोन ना जाथायखौ नाथाय बेबायदि बुनानै बेबायदि भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव हगारनानै दा निउसाव माने होजाबाय मिथिबायना दा जोबोर लासिंसिं औ नंगौथ' लोगोफोर गोबां लासिंसिं जागासिनो दं बे जोंनि बर'फोरनि गेजेराव गाज्रि जायगायाव गाज्रि हाबा मावहैयो हमजायो बुजायो आरो माखासे जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि मानसिफोर दं ना बिसोर हमगोन बुगोनबो आरो भिडिअबो खालामगोन बे भिडिअखौ आरो भाइराल खालामनानै बावगोन दा बिसोरखौ बुदों थिगानोमोन भिडिअखौ मानो खालामखो आरो बेफोरबायदि भिडिअखौ मानो ससियेल मिडियाआव शेयार खालामखो बेफोरबायदि भिडिअखौ ससियेल मिडियाआव माब्लाबो शेयार खालामनो नाङा दसेनो भाइराल जागोन 1 मिनिटनि भिडिअबाबो 30 सेकेन्डनि भिडिअब्लाबो बे जुदि गाज्रि खामानि मावनाय भिडिअब्ला लोगो भाइराल जाखागोन आरो बे सेंग्राखौ गोबां बुदों मिथिबायना जोदों बुदों नाथाय सिख्लाखौबो एसे बुदों नाथाय सेंग्राखौ बांसिनै बुदों आरो बुग्राफोरा बबे गामिनि बेखौ जों मोजाङै मिथिया नाथाय एरियाखौ आं बाक्सा एरियानिनो खोनादों बे भिडिअखौ आङो हारसाफोरनि निउसावसो मोन्दों मिथिबायना आसरित ओरैबायदि जाजोब्बाय माने जोंनि बर'फोरखौ बदनाम खालामजोबसिगोन बिसोरो बेबायदि खालामनाङा मिथिबायना आं बेखौनो बुंगासिनो रोखा मा मोनसे जाथाय नुदोंब्ला बेखौ नोंथांमोना भिडिअ खालामनानै माब्लाबाबो ससियेल मिडियाआव दा हगार नङाब्ला जायगाया बदनाम जागोन हारिया बदनाम जागोन दा जोंनि हारिया बदनाम जाखागासिनो दं बेबायदि भाइराल भिडिअ आरो भाइराल फट'नि थाखाय मिथिबायना गोबां लासिंसिं मा होनबावनो गुबुन हारिया जोंनि बे भाइराल भिडिअफोरखौ मोननानै शेयार खालामो गाज्रि बुङो नाथाय जोंनि बर'फोरा बेखौ खोनासंनानै थायो एसेबो साननाय गैया जोंनि बर'फोरनि गोसोआव बेबायदि भिडिअ खालामबा मा जागोन बा बिसोरनि बिमा बिफाया मा सानगोन बेफोरखौ जेबो मिथियालासिनो बिसोर भिडिअ खेबो आरो हगारो बिदि जानाङाथ' दा मा जाखो बयबो नुखाबाय नङा होमबा दा बिसोर सानै सेंग्रा आरो सिख्लाया भाइराल जागासिनो दं फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा जेखे मेखैनो भाइराल जागासिनो दं मिथिबाय आसरितखा बे लकडाउननि समाव कर'ना भाइरासखौ जेबो सानालासिनो बा कर'ना भाइरासखौ जेबो गियालासिनो जोंनि बर'फोरा गाज्रि हाबा मावगासिनो आरो लोगोसे बे सानै सेंग्रा सिख्लाखौ आं बुंनो सानदों बिसोर लकडाउननि समाव मा खिमजानो मालाय जायगायाव थांनानै बेबायदि गाज्रि हाबा मावनांगौ जाखो बे हाग्रा गेजेराव खामानिखौ मावदों गावबागाव न'आव माव बेबायदि हाग्रा गेजेराव थांनानै बेलेगनि जायगायाव थांनानै गुबुननि जायगायाव थांनानै मा खिमजानो बेबायदि मावनांगौ जाखो लाजिनाय गैया नामा साला असयबफोर एसेबो मेलेम गैला खर'फोराव मा दं एम्फौ दं नामा गोदाव सोराव नङा दे होख्लायजागोन जानला मोनला खामानि मावबाय थानाङा मिथिबायना लोगोसे आं आरो बिसोर भिडिअ खालामग्राफोरखौ बुङो नोंसोरना खर'आव मा दं नोंसिना आखायाव मा दं मा मोनसे जाथाय नुब्लानो भिडिअ नामा जेखौबो भिडिअ खालामगोन साला लाजिनाय गैया एसेबो बर' हारिखौ लानानै बे भिडिअ खालामबा जोंनि बर' हारिया बदनाम जागोन होननानै नोंसोर मिथिया नामा दा बदनाम जाखागासिनो दं आं बुंगासिनो दं नैबे भिडिअनि बागै नोंथांमोना बे भिडिअखौ नुखागासिनो दं जानांगौ फेसबुकआव नायब्लानो मोनगोन ओरैबायदि माने हारसाफोरनि प्रतिबिम्ब लाइफ नामा बेहाय होदोंलै ओरैबायदिहाय बिदि जायो नालै आरो बिसोर भिडिअ खालामग्राफोरखौ आं बेखौनो रोखा बुंगासिनो दं बिसोर साना हसिया मानो बेबायदि खामानिखौ मावो इयुननिखौ साननांगौ मिथिबायना दा नोंसोर जाथाय जाग्रा भिडिअ खालाम नोंसिनि मबाइलावनो दोन बेखौलाय मा खिमजानो ससियेल मिडियाआव हगारनांगौ जाखो दा मोनबायना मा जाखो मा माखो गासिबो जाथायखौनो नोंसोरबायदि मोख्रा गियाननि थाखायनो नोंसोरबायदि सैमा गियाननि थाखायनो नोंसोरबायदि खर' जेबो गैयिनि थाखायनो जोंनि बर' हारिया बदनाम जागासिनो दं मिथिबायना जों गावजों गावनो बखिलायगासिनो दं बखिनांगौ जादों मानो बखिनांगौ जादों मिथिबाय नोंसोर एसेबो सोलायाबा जों बखिखागोनानो सोलायनानै लाबोनांगौ मिथिबायना 2020 दा मा 2020 सफैबाय बे 2020आव बेबायदि दिन गैला अनलायनायनि दिनसो दा बेबायदि अनलायनायनि दिनाव नोंसोर बेबायदि भाइराल खालामो जि जाबाय जायगायाव फंसे फंनै बुजायनानै हर मा खिमजानो बेखौलाय भिडिअ खालामनांगौ जाखो बे जाथाराखै दे खिन्थु बेबायदि भिडिअ खालामनानै भाइराल खालामनाया
दा बिसोरनि बिमा बिफाया मा सानगोन, बिसोरनि गामिनिया मा सानगोन, बिसोरनि रायजोफोरा मा सानगोन, बेखौथ' बादि जोंखौनो साननानै नाय, जोंनो लाजिनांगोन दा। जों बर' हिसाबै बर' जानानै जोंनि बर' गथ'खौ बेबायदि नुयोब्ला जों लाजिनाय फैया माथो फैयो? जों लाजिगोन, लाजिनांगोन। मानसि जानानै लाजिनाय गैयाब्ला मा जानो? जेबो जौगानाय फैनाय नङा मिथिबायना जोंनि बे हारियाव बेबायदि जाबाय थायोब्ला। थै लोगोफोर, आं बारा बुंनो गोसो गैला, बेखिनिखौनो बुंनोसै। बेबायदि इयुनाव माब्लाबाबो दाजाथों, बेबायदि बर' हारिखौ बदनाम खालामग्रा जोंनि इयुन जोलैयाव माब्लाबाबो दा उजिथों। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।